खुलुमबाय दिनैनि बड'लेण्ड एंखं स्टुडिअ आं फरायनाय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ फैगौ 2022 नि 31 मार्चआव क'क्राझार दूरदर्शन मिरुआ अरायनि थाखाय जोख्लोब जासिगोन। उफेरा बिसायख'थिनि थाखाय बीजेपी UPPL आ मासि रानबाय। गरगुथि दाङाबाजियाव जखम जानाय साथाम पुलिसजों लोगोसे सा 10आ GNCS आव। DNLA आ गोजोन सावरायनायनि थाखाय ओंखारबोबाय। 1 अक्ट'बरनिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय खुलिफिनगोन काजिरङा नेशनेल पार्क। गलाघाटआव 142 बेटेलियन CRPF नि सा 35 जवाननि देहायाव कभिड पजिटिभ मोनदों। फैगौ रबिबारखालि नलबारि धमधमायाव सानसेनि हाबाफारिजों बर' रेबग्रा जथुमनि मावफुं मेल। फैगौ दुर्गा फुजानिफ्राय गासैबो दिन्थिफुंसालिफोरखौ सिगांनि बादियैनो खुलिफिननांगौ बिग्राय ब्रह्म। मुलुगनि दोहोनि फुटबल गेलेगिरिफोरनि मुं फारिलाइयाव गिबि जायगा आवथायनो हादों केप्टेन क्रिस्टियानो रनाल्ड'आ। गवालपारा जिल्लानि लखिमपुर ओनसोलाव हाग्रानि मैदेरा आबादारिफोरखौ जोबोर जिंगायाव खोख्लैदों। आसामनि साहा जनगोष्ठी जौगाखां बिफानाव 100 कौटि रां जाख्ल'नायनि अजद। दानिया दङ आबुं रादाब। क'क्राझारनि कासिपारा बडगावआव थानाय बड'लेण्डनि नायल' जाल' गंसेल' दूरदर्शन मिरु एबा टीवी सेन्टारा फैगौ 2022 मायथाइनि 31 मार्चआव अरायनि थाखाय जोख्लोब जासिगोन। बयनिबो समान जौगानाय आरो समान मोनथायनि स्ल'गानजों गोहोआव फैनाय नरेन्द्र मदिजों दैदेनजानाय BJP सोरखारा दिनै मोनसेनि उनाव मोनसे सानफा एफा सोरखारनि सम्पतिखौ बाङाइ खालामनो लानायखौ रोखा रोखायै नुनो मोन्दों। जाय क'क्राझार दूरदर्शन मिरुखौ BJPनिनो मैखोम दैदेनगिरि आरो मोनसे समनि नखर मन्त्रि राजनाथ सिंहआ जौगाखांहोनो होननानै खौरांगिरि मेल खुंनानै फोसावदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि दिनै बे क'क्राझार दूरदर्शन मिरुखौ अरायनि थाखाय जोख्लोबनायनि थांखिसो लाफिनबाय। क'क्राझार दूरदर्शन मिरुनि टेकनिकेल इन्जिनियारनि बुंथिनाय बादिब्ला SPD आरो LPD पावारनि गासै गं 400 निफ्राय 500 दूरदर्शन मिरुखौ आथिखालाव भारत सोरखारा अरायनि थाखाय बन्द खालामनो थाखाय बिथोन फोसावदों आरो बे 400-500 नि गेजेरावनो क'क्राझार दूरदर्शन मिरुआबो फारिलाइयाव दंफायो। आथिखालाव क'क्राझार दूरदर्शन मिरुआव गासै सा 7 टेकनिकेल मावफारियाफोर दङमोन। दा बैसोर सा 7 मावफारियाफोरा खामानि गोमाजानांसिगोन आरो बिसोरनि इयुना खोमसि फारसे दोरोदलांनायनि लामायाव आगान सुरजेनबाय होनजायो। जानो गोनां आसाम विधानसभानि उफेरा बिसायख'थिनि थाखाय BJP आरो UPPL दोलोआ मासि रानलायनाया जाबाय। मिथिनो हानाय बादिब्ला BJP मित्रजोंटा मोनबा बियाबाव बाहागो लागोना दासिम रोखा जानानै दङ। बेनिनो मोनब्रै बियाबाव BJP आरो मोनसेयाव UPPL दोलोआ बिजाथि होगोन। रिपर्ट बादिब्ला BJPआ माजुलि थावरा मरियनी आरो भबानिपुर बियाबाव बिजाथि होगोन रोखा। तामुलपुर बियाबखौ UPPL दोलोनो हगारना होदों बिग ब्रादार BJPआ। ओरैहाय गसाइगाव बियाबखौ लानानै मित्रजोंटा दासिमबो थि खालामनो हायाखै। गसाइगावआव सोर बिजाथि होगोन बेखौ लाना दासिमबो मोननै दोलोनि गेजेराव सावरायनाया सोलिगासिनो दं होननानै खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि गसाइगावनि गागि MLA माजेन्द्र नार्जारिया गिख्रंथाव करोना भाइरासनि गाग्लोबनायाव अबथिरा जिउ गोमानायनि उननिफ्रायनो बिथांनि मासिया बोलान जानानै दङ। सिगाङाव गसाइगावखौ UPPL दोलोनो हगारना होनाय लेखायै उफेरा बिसायख'थियावबो UPPL दोलोआ गसाइगाव बियाबखौ दाबि खालामदों होननानै खौरां मोन्दों। दरं जिल्लानि सिपाजार गुरुगुथियाव इभिक्सन खालामनो थांनाय रैखाथि बिफान आरो ओनसोलनि सोमावसारग्रा रायजो राजाफोरनि दाङाबाजियाव साथाम पुलिस जवानजों लोगोसे सा 10 जखम जानाय सुबुंफोरखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय होदों। बे दाङाबाजियाव जखम जानाय साथाम पुलिस जवानखौ अमृत राय चौधुरी, अपूर्व रांहां आरो मनिर आहमेद होननानै सिनायथिदों। मख'नो गोनांदि गुरुगुथियाव आयेन बेरेखायै कल खालामफैनायफोरनि हेंथायै जेंना खुंथाया इभिक्सन खालामनायाव ओनसोलनि रायजो राजाफोर आरो पुलिस बिफाननि गेजेराव जानाय दाङाबाजियाव सानै सुबुङा पुलिसनि गुलियाव जिउ गोमानायजों लोगोसे गोबाङानो जोखोम जानांदों। रिपर्ट बादिब्ला गुरुगुथियाव दिनै इभिक्सन खालामासै, अब्लाबो गुरुगुथिनि थासारिया दुंहाव आरो खुद्रिसारनायाव दङ। ओरैहाय गुरुगुथिनि बे दुंहाव थासारिखौ सामलायनो थाखाय पेरामिलिटारिनि मोन 30 कम्पानिफोरखौ लाबोनायनि लाहार फाहार खालामदों। बेनिनो मोन 21 कम्पानिया गुजरातनिफ्राय आरो मोन 10 कम्पानिया अरुणाचल प्रदेशनिफ्राय आसामाव फैगासिनो दङ होननानै खौरां मोन्दों। बेखौबो मख'नो गोनांदि गुरुगुथिनि दाङाबाजियाव इनाय बुथारनायनि सिनायथि होनाय बिजय बानियाखौ जोबथेसालियाव दैथायहरबाय। बिजय बानियाखौ दिनै CIDनि बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जादोंमोन। CIDआ बिजय बानियाखौ गावनि जिम्मायाव लायैनि थाखाय जोबथेसालियाव दैथायहरनाय जायो होननानै मिथिनो हादों। कार्बि हाजोआ गोजोननि फारसे
सोरखारजों गोजोन सावरायनायनि थाखाय ओंखारबोबाय उदखारि आफाद DNLA गोजोन सावरायनायनि थाखाय ओंखारबोनायजों लोगोसे कार्बि हाजोआव हाथियार लाना सोमावसारनाया बेखिनियावनो जोब्बाय। रिपर्टनि बादिब्ला सोरखारजों गोजोन सावरायनायनि जुनै ओंखारबोनाय DNLA नि मासिगिरि एदिका दिफुसा एडिशनेल आर्मी चीफ जुडिशन हाब्लांबार एबा आमेरिका दिफुसा गाहाय नेहाथारि प्रीतमजित सिदुं एबा कालाव दिमासा कसारीमोनखौ दिनै आसामनि केबिनेट मन्त्री डक्टर रणब पेगु स्पेसियेल एडिजिपि जिपि सिंह आरो स्पेसियेल ब्रान्चनि एडिजिपि हिरेन नाथ मोना दिफुनि धनसिरियाव बरायदों। धनसिरिनि दावजेनफाङाव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों DNLA नि साथाम दैदेनगिरिफोरखौ सोरखारनि बिथिंनिफ्राय बरायदों। बेनि उनावनो मन्त्रि आरो पुलिस बिफाना साथामबो थिउरिया दैदेनगिरिफोरखौ गुवाहाटीआव लानानै फैयो। मख'नो गोनांदि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि खावलायनाय बादियै दिमासा नेशनेल लिबारेशन आर्मिया गोजोन सावरायनो ओंखारबोदों। आं आसाम सोरखारनि जानानै DNLA नि दैदेनगिरिफोरखौ कार्बि आंलंआव बरायफैदों होननानै मन्त्रि रणब पेगुआ टुइटाराव टुइट खालामदों। गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोसावनायनि उनावनो दावबायारिफोरखौ बरायफैनो थियारि जादों। काजिरङा नेशनेल पार्कनि सामलाय आफादा कभिडनि थाखाय गोलाव सम बन्द जानानै थानाय काजिरङा नेशनेल पार्कखौ फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय खुलिफिनसिगोन। बेनि थाखाय गासैबो हाबाफारिखौ आखायाव लादों होननानै काजिरङानि फिल्ड डाइरेक्टर पि शिकुमारा मिथिहोदों। रिपर्ट बादिब्ला गिबियाव कहरा आरो बागरी रेन्जखौल' दावबायारिफोरनि थाखाय खुलिसिगोन। देग्लायनि दैबानानि थाखाय हाग्रा गेजेरनि लामा सामाफोरा गाज्रि जानानै दङ। बेखायनो बेफोरखौ फोसाबनायनि उनावसो आग्रातली आरो बुरापाहार रेन्जखौ खुलिनायनि बाथ्रा। बबेखानि गिबियाव जिप साफारिखौल' दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनाय जागोन होननानै फोरमायदों। रिपर्ट बादिब्ला काजिरङायाव सिगां बोसोरफोरनि बादिनो नबेम्बर दाननिफ्रायसो मैदेरनि साफारिखौ जागायनायनि बाथ्रा। सोमोनांथाव बाथ्रा दि जाय समाव आसाम कर'नाया बाङाइ जालांनो हमबायमोन आरो लकडाउनखौ गुरुं खालामबायमोन, बे समावनो आसाम नागालेन्डनि सिमा गलाघाट जिल्लानि जनाखि नोगोराव थानाय 142थि CRPF बेटेलियाननि गासै सा 35 निबो बांसिन जवाननि देहायाव कभिड पजिटिभ मोननाय जादों। आथिखालाव गलाघाटनि शहीद कुशल कंवर सिभिल हस्पिटाल आरो गुबुन गुबुन हस्पिटालाव बिसोरखौ देहानि जोथोन लागासिनो होननानै 142 बेटेलियान CRPF नि कमान्डेन्ट भरत कुमार बिष्णोया मिथिहोदों। फैगौ 22 सेप्तेम्बर 2021 रबिबार खालि नलबारि जिल्लानि सिङाव थानाय धमधमायाव बर' रोगाग्रा जथुमनि मोनसे मावफुं मेल खुंनो लादों। नलबारि जिल्लानि धमधमा माकुरा भवनाव सानसेनि हाबाफारिजों 22 सेप्तेम्बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगानिफ्राय जागायजेननानै धमधमानि माकुरा भवनाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंजागोन। बे खाबुआवनो फरेस्ट बैसो फाउन्डेसननिफ्राय साबसिन फोरोंगिरि बान्था आवथायनो हानाय मानव कुमार रामसियारिखौ बरायनो थाखाय थाम-थिम खालामदों होननानै बर' रोगाग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारीमोनहा फोसावबिलाइनि जोहै मिथिहोदों। बे मावफुं मेलावनो 2022 मायथाइयाव 38थि जोनोम सान खुंनायनि थावनि सायख'नाय, बर' रोगाग्रा जथुमनि थुनलाइ बान्था होनायनि सोमोन्दै सावरायनाय आरो रांखान्थियारि एबा बायदि बायदि आयदानि सायाव सावरायनाय जागोन होननानै फोरमायदों। COVID-19 महामारिनि गाज्रि साग्लोबसारनायनि जाहोनाव गोबांसायानो जेंनाजों भुगिनांदों। जेंनाजों भुगिनांनायनि बेलायाव गासै बिथिङावनो गोग्लैसोनांदों बुङाब्लाबो गोरोन्थि जाद्रायगोन। बेनि गेजेरावनो हारिमुनि बेलायावबो गोबांसानि भुगिनांनायाबो सोराङाव फैदों। मानो होनोब्ला COVID-19 महामारिया मुलुगनां साग्लोबसारनायनि जाहोनाव सुबुं रैखाथिनि थाखाय रायजोनाङै लकडाउन फसंनो गोनां जादों। जाहोनाव हारिमुनि बेलायाव हारिमु दिन्थिफुंनाय, नायजाब दिन्थिफुंनाय, मेथाइ रोजाबनाय आरो हारिमुनि बायदि दिन्थिफुंनायफोराबो लकडाउनजों लोगोसे होबथाजानानै दोनबोजादों। जायनि थाखाय गोबांसा महरगिरिफोरा जेंनाजों जुजिनो गोनां जादों, अदेबानि भुगिनांनाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि हारिमुनि बिखायाव गोजोननानै थानो मोजां मोनग्रा आरो बेजोंनो गाव गावनि नखर बेंग्रा गोबांसा देंखोगिरि, महरगिरि, दिथागिरि आरो बायदि बिथिङाव हारिमुनि बिखाजों नखर बेंबोनायफोरनि भुगिनांनायफोरखौ नोजोर होनानै फैगौ दुर्गा फुजानिफ्राय गासैबो दिन्थिफुंसालिफोरखौ सिगांनि बादियैनो खुलिफिननो थाखाय खावलायदों मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्मआ। फोरमायनो नांगोन दि बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्मआ आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारनिसिम फैगौ दुर्गा फुजानिफ्राय गासैबो दिन्थिफुंसालिखौ सिगांनि बादियैनो खुलिनो होफिननांगौ थाखाय खौरांगिरिनि गेजेरजों खावलायदों। 2021 मायथाइनि थाखाय मुलुगनि दोहोनि फुटबल गेलेगिरिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबाय फर्ब्सआ। फोरमायनो नांगोन दि फर्ब्सआ फोसावनाय मुलुगनि दोहोनि फुटबल गेलेगिरिफोरनि गेजेराव मानचेस्टार इउनाइटेडनि स्टार फुटबल गेलेगिरि आरो
पर्तुगाल माहारियारि हानजानि केप्टेन क्रिस्टियानो रनाल्ड'आ फारिलाइनि गिबि सारियाव सायख'जादों। मख'नो गोनांदि 125 मिलियन $US खामायनायजों लोगोसे फारिलाइनि गिबि सारिखौ आवथायनो हादों केप्टेन क्रिस्टियानो रनाल्ड'आ। लोगोसे पेरिस सेन्ट जार्माननि साथाम फुटबल गेलेगिरिफोराबो जायगा आवथायनो हादों। सुलुङाव फोरमायनाय जायो दि केप्टेन क्रिस्टियानो रनाल्ड'जों लोगोसे गुबुन साथाम सायख'जानाय फुटबल गेलेगिरिफोरानो जादों नैथियाव लियनेल मेसि, थामथियाव नेमार आरो ब्रैथियाव एमबाप्पे। फोरमायनो नांगोन दि मेसिया 110 मिलियन $, नेमारा 95 मिलियन $, आरो एमबाप्पेया 45 मिलियन $, जों गावसोरनि मुंखौ फारिलाइयाव थिसननो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों। गोलाव समनिफ्रायनो मेघालय हाजोनिफ्राय गामि फारसे ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरा आथिखालाव गवालपारा जिल्लानि लखिमपुर ओनसोलाव आबादारिखौ जिंगायाव खोख्लैदों। सानहल मैदेरनि फालोआ आबादारिफोरनि गायखांनाय माइ आबादाव हाबफैनानै सानफ्रोमबो रोजा रोजा माइ आबादखौ जालांगासिनो दङ। नाथाय अब्लाबो हाग्रा बिफाना जेबो राहा लायाखै। बेनि थाखाय रायजो राजाया जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। मानो होनोब्ला बोथोरनि बे माइ आबादानो आबादारिफोरनि थाखाय गाहाय आबाद होनजायो। आथिखालाव हाग्रा बिफाना बै हाग्रानि मैदेरखौ होबथानायनि थाखाय रायजो राजाया हास्थायदों। सर्बानन्द सन'वालनि समाव थांनाय 2017 राङारि मायथाइयाव आसामनि साहा जनगोष्ठी सुबुंफोरनो जौगाखांहोनो थाखाय सोरखारा आजावनाय माखासे गुबुन गुबुन आसनिफोरनि जोहै गासै 100 कौटि रांनि जाख्ल'नाय सोलिदों होननानै अजद सिखारदों। जायफोर आसनिफोरनि जोहै साहा जनगोष्ठी सुबुं एबा रायजो राजा जौगाखांनायनि अनसुंथाइ मोननांगौमोन, नाथाय बिसोरो जेबोखौनो मोनाखै होननानै सुलुङाव फोरमायदों। गुबुन गुबुन आसनिनि मुङै गोरिब निखावरिफोरनो होनो थाखाय बायखानाय मुवा बेसादखौनो बिफाननि मावफारियाजों लोगो नांनानै माखासे राजखान्थिजों लोब्बा गोनांफोरा फानखुमाफिननायनिबो फोरमान दं होननानै खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदों। दानिया दङ बोथोरनि खौरां। गाबोन सनिबारखालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन सनिबार 25 सेप्तेम्बर खालि बड'लेण्डनि हालामाव अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 35 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 35 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।